ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खबर ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खबर बोहैथि फेब्रुवारि दाननि अक्ट' 13 आरो 14 खालार खालि मोनसे गेदेर ब्लेसिं प्रेयार फेस्टिवल खुंफुंनो लानाय जाबाय बोहैथि फेब्रुवारि दाननि अक्ट' 13 आरो 14 खालार खालि मोनसे गेदेर ब्लेसिं प्रेयार फेस्टिवल खुंफुंनो लानाय जाबाय बे प्रेयार फेस्टिवलाव गेस्ट स्पिकार हिसाबै इसोरनि दास रेभारेन्ड डक्टर गिब्सन माराखौ लाबोनाय जागोन बे प्रेयार फेस्टिवलाव गेस्ट स्पिकार हिसाबै इसोरनि दास रेभारेन्ड डक्टर गिब्सन माराखौ लाबोनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बे प्रग्रामाव फैनानै इसोरनि आशीर्वादखौ लानो खावलायहरनाय जाबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ बे प्रग्रामाव फैनानै इसोरनि आशीर्वादखौ लानो खावलायहरनाय जाबाय समा जाबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम आरो बेलासिनि 1 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम जायगाया जाबाय पाटगाव बुदियागुरि जीजस लाभ कमप्लेक्स क'क्राझार डिस्ट्रिक्ट जायगाया जाबाय पाटगाव बुदियागुरि जीजस लाभ कमप्लेक्स क'क्राझार डिस्ट्रिक्ट ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खबर ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खबर बोहैथि फेब्रुवारि दाननि अक्ट' 13 आरो 14 खालार खालि मोनसे गेदेर ब्लेसिं प्रेयार फेस्टिवल खुंफुंनो लानाय जाबाय बोहैथि फेब्रुवारि दाननि अक्ट' 13 आरो 14 खालार खालि मोनसे गेदेर ब्लेसिं प्रेयार फेस्टिवल खुंफुंनो लानाय जाबाय बे प्रेयार फेस्टिवलाव गेस्ट स्पिकार हिसाबै इसोरनि दास रेभारेन्ड डक्टर गिब्सन माराखौ लाबोनाय जागोन बे प्रेयार फेस्टिवलाव गेस्ट स्पिकार हिसाबै इसोरनि दास रेभारेन्ड डक्टर गिब्सन माराखौ लाबोनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बे प्रग्रामाव फैनानै इसोरनि आशीर्वादखौ लानो खावलायहरनाय जाबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ बे प्रग्रामाव फैनानै इसोरनि आशीर्वादखौ लानो खावलायहरनाय जाबाय समा जाबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम आरो बेलासिनि 1 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम जायगाया जाबाय पाटगाव बुदियागुरि जीजस लाभ कमप्लेक्स क'क्राझार डिस्ट्रिक्ट जायगाया जाबाय पाटगाव बुदियागुरि जीजस लाभ कमप्लेक्स क'क्राझार डिस्ट्रिक्ट